बेबायदि बायग्रबजोब्बाय नालाय खुन्थाया थिंफ्रा गब्लंजोब्बाय नै अखा हाब्लाथ' थाजाया फुरा सेरजोबो आरोना अखाया खुलुमबाय रायजोफोर नैबेनो जाहैबाय आंनि गोबाय देरा नोंथांमोननो आङो दिनै आंनि हम टुर माने आंनि न'फोरखौ देखायनि आङो बबे जायगानि आंनि नामा मा नाम आं बबेयाव थायो गासिखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायलांगोन आरोना आं फारि फारि आंनि नामानो जाहैबाय साइखं स्वर्गियारि थ' आङो जाहैबाय दिखियाजुलि बाथासुपुरनि रायजोफोर बेनो जाहैबाय आंनि गोबाय देरा 2026 सफैबाय रायजोफोर आङो न'फोरखौनो दाबो बानायनो हायाखै खुन्थाखौलाय लाबोनानै दोनफैखादोंमोन आङो नै रायजोफोर ओमफ्राय आङो न'खौ दाबो लुफुंनो हायाखै आरोना बायजोब्बाय आरोना रायजोफोर नै खुन्थाया बायजोब्बाय नै बेबायदि बायग्रबजोब्बाय आरोना रायजोफोर नै फख्रियाव गोलैलांसिगोन एसे बन बायनानै दोननाय जमा खालामना दोननाय दं आरोना रायजोफोर नै बेयाव नैबे साइकेला जाहैबाय जोंहानि बाबानिमोन आरोना रायजोफोर बाबायाथ' दायो गैला नालाय मुंख्लं जालांबाय आरोना बोसोरनैनि बारायानो जाबाय होमबाबो बाबानि साइकेलखौ दिनैसिमबो दोनबाय थादों आरोना रायजोफोर नैबेनो नै बेनिफ्राय नै बिथिं गब्रजोबनाय नै रायजोफोर बिराद खस्थ'आव थायो आरोना रायजोफोर बेनिफ्राय नैबे न'खौबो नायनो हागोन नै रायजोफोर नैबेबो माने बेराया फुरा बायजोब्बाय फुरा गुगाजोब्बाय आरोना बैसो जाबाय आरोना बे न'आ बहुत बोसोर जाबाय आरोना रायजोफोरनि बे न'आ बेनिफ्राय नै सिङाव एसे अबस्थाफोरखौ नायनो हागोन नै बेबायदि अबस्था नै बेयावहाय माने आइया थायो आरोना बेनिफ्राय भागिनफोर दङ बिसोरो थायो बेयावहाय नै माने आङो जेसेबां हायो एसेबांनो थाब माने बानायनो नाजागासिनो दं न'खौ एसे फैसाफ्रा मिलायथ'वाखै जेब्ला फैसाफ्रा मिलायो अब्लानो आङो बे न'खौ बानायनोसै सानदों आरोना आइया थायो आरोना नैबे न'आवहाय बेनिफ्राय जों थाग्रा रुमखौबो न'खौबो नायनो हागोन नै रायजोफोर नैबेनो जाहैबाय आं थाग्रा रुम आरोना नैबेयो थ' रायजोफोर एसे सिङाव देखायनि आरोना नोंथांमोननो नै बेयावनो थायो आरोना रायजोफोर आङो नै फुरा गादा गुदा गुरला जारलाथारलै नै रायजोफोर एकदम माने गादा गुदाथार बेनिफ्राय नैबेयाव एसे सर्टेज दं आरोना रायजोफोर नै बेवहाय आयनाफोरखौ नायनानै हायो आरोना एसे देलायनो हायो आरोना बेयाव देलायग्रा बायदिसिना दं आरोना बेनो जाहैबाय आं थाग्रा रुम आरोना रायजोफोर बेनिफ्राय नैबे न' मोनसेखौबो नायदों नै बेयो जाहैबाय रायजोफोर बेवहाय एसे जुमाय बायदिसिना सावो आरोना रायजोफोर नै बेबो फुरा बायग्र'जोबनाय नै ओरैजाय गब्र'जोबनाय थ' रायजोफोर नै बेयाव एसे जुमाय बायदिसिना सावो न'आव अमाबो दं नालाय रायजोफोर अमानि थाखायबो सावनो गोनां जायो माने अफ्रिखौ बेसेबांथो बायबाय थायो अफ्रि बायोब्ला जोंहा बाल्थिंसेयावनो 30 थाखा नामा लायो खोमा अफ्रिया होमबा नों सानसेयाव जुदि खेननै बायनांगौबा नों 60 थाखा थांखाबाय होमबा नों 60 थाखा खरै नोङो मासाव बेसे थाङो नायदो बेनिखायनो गेजेर गेजेर जुमायबो सङो आरोना दखानबो दं आंहा दखानखौबो नोंथांमोननो देखायगोन आरोना आङो दा र' ओमफ्राय रायजोफोर नैबेनो जाहैबाय जोंहानि बाथौसालि आरोना रायजोफोरा जोंहानि न'नि नैबेनो वाल होनो हायाखै रायजोफोर नै थिंखौनो साइड बेरा होजोबनानै वाल होजोबदों आरोना थिंखौनो रायजोफोर नैबेनो जाहैबाय आइ माइनाव थाग्राया बेनिफ्राय रायजोफोर नैबे जाहैबाय बा राजा रायजोफोर नैबे बाथौ मेरखौ एबारथ' बैसागु फैगासिनो दं नालाय बैसागुआव सोलायनोसै आरोना बाथौ मेरखौ बेनिफ्राय रायजोफोर सिजौआ माने बिलाइया सिरिलांजोब्बाय रानजोब्बाय आरोना नै नायलाय सिजौआ मानो बेबायदि जादोंथाय नै बिलाइया माने रानजोबनानै सिरिजोब्बाय बोथोरनि थाखायसो जादोंना मिथिना मोनला ओमफ्राय रायजोफोर नै सफारि दंफां फांसे दङ गय दंफां फांसे दङ खान्थाल दंफां फांसे दङ बेनिफ्राय रायजोफोर नैबे जाहैबाय जोंनि बाथौनि गोथार फिरफिला आरोना नै आङो बाथौ सिबिसालियावनो बिर होनानै दोनदों आरोना नै बे जाहैबाय बाथौनि गोथार फिरफिला बेनो जाहैबाय जोंनि गामिया लामायाव नै दंफां फांनैसो गायना होदों आरोना आङो जायगाखौ साफा खालामजोब्बाय नै फुरा सनस्रांजोब्बाय आरोना थ' नै जों ओरै हाबबोनांगौ आरोना रायजोफोर नै बेनो जाहैबाय आंनि गोबाय देरा रायजोफोर आंथ' माने गिदिर इउटुबारबो नङा सेलिब्रिटिबो नङा होमबाबो आङो नोंथांमोननो आंनि फेमिलि हिसाबै आंनि साबस्क्राइबार हिसाबै आङो आंनि न'खौ नोंथांमोननो देखायबाय आरोना दिनै रायजोफोर नै खेनसे मोजाङै नायना लाबावदो रायजोफोर नैबे जाहैबाय आं थाग्रा रुम बेनिफ्राय नैबे जाहैबाय जुमाय बायदिसिना सङो आरोना नैबे रुम मोनसे ओमफ्राय नैबेयावहाय बन बायदिसिना दोनो बेथ' गोलैथारसिगोन आरोना फख्रियाव ओमफ्राय नैबे जाहैबाय आइ थाग्रा रुमा बेनिफ्राय रायजोफोर नै बिथिं दङ जोंना दुगैग्रा दै सरग्रा फिल्टार थिंखल एसे नै बेनिफ्राय नै बिथिंबो फख्रि दं आरोना रायजोफोर नैबे फख्रियाबो दैज्लाङाव देरबाथाय फुरा लोमजोबो आरोना नैबाव एसे बन दोन्दों आरोना बायदिसिना संलाबाय थायो नालाय नै बे फख्रियाबो माने दैज्लाङाव देरब्लाथाय फुरा न'आव हाबजोबो आरोना ओमफ्राय नै बिथिंबो मोनसे फख्रि दं आरोना रायजोफोर
नैबे फुख्रिया जाहैबाय रायजोनि फुख्रि आरोना बिराद गिदिर गिदिर ना दं बेयाव रायजोफोर देग्लाय बैसागुआव सारनो हागौ बेनिफ्राय नै बिथिंजाय नायदो नै बेकग्राउन्डआव माबायदि जानानै दं अबस्थाया नै वाल सवाल गाजोबनाय नै मालाबा गोलैथारसिगोन आरोना बियो फुख्रियाव ज्रावनो रायजोफोर नैबे जाहैबाय आंनि बेदर हांग्रामोन दखानाव दा साननैसो आङो हांथ'वाखै बे जाहैबाय खिनो थांनायाव लांग्रा दिग्रा गासिखौबो देखायजोबनो आङो रायजोफोर फारि फारि नोंथांमोननो आंनि बे ब्लगनि गेजेरजों आंनि न'खौ आंनि न'आव मा दङ रायजोफोर फुरा बायला जिला बेराफ्राबो नै फुरा नारबानो माने गोलैलांजोबसिगोन आरोना नै जेसेबां हायो आङो फैसा जमायगासिनो दं रायजोफोर नैबे न'खौ बानायनो बेनिफ्राय रायजोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन नोंथांमोननि आसायावनोसै रायजोफोर नोंथांमोननि सापर्टखौ मोनलांबाय थायोब्ला इयुनाव आंबो सासे मोजां इउटुबार जाहैनो हागोन आरोना रायजोफोर दा आङो जागायदोंसो नालाय आंना माने नोंथांमोननि अननायाव 7K साबस्क्राइबार आङो मोननो हादों आरोना दासिमहालागै रायजोफोर दा नोंथांमोननि अननायखौ मोनलांबाय थायोब्ला आङो नोंथांमोननि सापर्टखौ मोनलांबाय थायोब्ला नाजालांबाय थागोन सानफ्रामबो भिडिअ होनो नाजाबाय थागोन आरोना रायजोफोर आङो 2026 आङो माबायदि अबस्थायाव दङ नोंथांमोननो आङो आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों देखायदों आरोना रायजोफोर थ' रायजोफोर नैबेनो जाहैबाय आंना दखाना बेनिफ्राय आङो नै दा ओंखाम खुरनानै दोनखाबाय आरोना आं दा ओंखाम एसे जाग्रा लानोसै बेनो गामियावनो आरोना न' खाथियावनो दखाना रायजोफोर नैबेनो आंना दखाना बे दखानजोंनो एसे एनै टुप टाप सोलिनो हायो आरोना रायजोफोर बिदिब्ला आङो ओंखाम एसे जाग्रा लानोसै आरोना रायजोफोर जानला मालाथार रायजोफोर थारनोसै र' आङो जेसेबां हायो एसेबां थाब नैबे न'खौ थिं बान मोनथामसो लाबोबानो जागोन आरोना ओमफ्राय बेरायाथ' माने बाथामफ्रा मोजां गोजाखा नै रायजोफोर बाथामाथ' मोजां गोजाखा बेखौनो लगायफिनजाजोबो बाथामा अबेबाल' बायदों आरोना बाथामा बांसिनानो मोजां दं आरोना बाथामा रायजोफोर नै थिंफ्रा गब्लंजोब्बाय नै थिङा नै फुरा अख्रांखौ नुहुरजोबो आरोना नै गब्लंजोब्बाय अखा हाब्लाथ' थाजाया बेवहाय फुरा सेरजोबो आरोना अखाया नै गब्लंजोब्बाय नै थिङा नै फुरा साना माने सोरखिजोबो आरोना होमबाबो मानसि थायो आरोना बेवहाय उपाय गैया थानो गोनां जानानै दं दायो एकदम माने मा बुंबावनो आरोना रायजोफोर नै नैबे मोनसेयालाय थिङा गब्लङाखै आरोना नैबे मोनसेना थिङा थिगानो दङ एना गब्लङाखै गब्लंदों मोनसे मोननै बारा बिदि ब्रे गब्लङाखै बेबायदि बायग्रबजोब्बाय नालाय खुन्थाया थ' माने उपाय गैथारा थ' रायजोफोर बेनोसै आंनि गोबाय देराया सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन होमबा एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि